ভাল কেনে লাগছে এই সম্বৰ্ধনা মোক বহুত ভাল লাগি আছে আৰু প্ৰথমতে মই আপসু স্যাৰ হেঁতক থেংক ইউ ক'ব বিচাৰিছোঁ আৰু সব ৰাইজক মই থেংক ইউ ক'ব বিচাৰিছোঁ কেনেকুৱা লাগছে বহুত ভাল লাগিছে সবে মোক ইমান মৰম কৰিছে কেনেকুৱা কিবা কৰিছিল কেনেকুৱা প্ৰেক্টিছ কৰিছিল আগতে মই বহুত প্ৰেক্টিছ কৰিছিলোঁ আৰু মোৰ লগতে মোৰ মা পাপাও আৰু মোৰ ডান্স টিচাৰ দীপিকা মেম আৰু ৰেচাৰো মোক বহুত মোৰ ওপৰত মোৰ লগতে মানে মেহনত কৰিছিল ৰাইজৰ যথেষ্ট সহায় পাইছে আৰু না মই মোৰ মা পাপা আৰু মোৰ ডান্স টিচাৰ দীপিকা মেম আৰু ৰেচাৰক ধন্যবাদ জনাম মই সবকে অসমবাসী ৰাইজক ধন্যবাদ জনাইছোঁ হেঁতি মোক ইমান ভোট দি মোক উইনাৰ বনালে সেইবাবে ধন্যবাদ ভৱিষ্যতে কি হ'ব মই একটা ডাঙৰ কোৰিঅ'গ্ৰাফাৰ বনিম এটা শিক্ষা কিমান পঢ়ি আছে মই এবাৰ 5th যাম কিমান বছৰ ধৰি আপুনি ডান্স শিকি আছে মই 2 বছৰ ইংলিছ মিডিয়ামত পঢ়ি আছে না অসমীয়া মিডিয়াম ইংলিছ মিডিয়াম কোনটো স্কুলত মই প্ৰণৱ বিদ্যাপীঠ दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव होननानै जों बयबो मोनथिगौ आरो नेशनेल लेभेलाव जितु डान्स इन्डिया डान्स लिटिल मास्टार जिटिभिआव जाबाय थानाय बहाय जोंनि बर' फिसा आगोमा बर' फिसा नबजित नार्जारिया देरहासार जानो हानायखौ जों बयबो नुदों आरो जों बयबो बिनि गोजोननायखौ जों लादों दा दिनै तामुलपुर ओनसोलनि गोबां दोलो आफाद एबसुखौ लाफानानै एबसुनि दैदेननायाव एबसुजों लोगोसे गोबां लोब्बा आफाद आरो दोलोफोरनि दैदेनगिरिफ्रा नबजित नार्जारिखौ बरायदों लोगोसेनो बिथांनि फोरोंगिरि दीपिका माझी आरो बिमा बिफा बिथांमोनखौबो मान बावहोनाय जादों बरायनाय जादों दा जोङो तामुलपुर ओनसोलाबो बिथांनि देरहानायाव बयबो रायजो राजाया गोग्गानाय मोन्दों आरो बिनि थाखायनो जोङो तामुलपुराव बयबो ओनसोलनि रायजो राजा ज' जानानै नबजित नार्जारिखौ जोङो बरायदों आरो बिथांनो जों हाजासे अननाय हरदों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि हारिनि बिथिङाव बा हारिया मुंदांखा जानाय हारिया मान मोननाय जायखिजाया खामानियाव हारिया जौगानाय जायखिजाया खामानियाव दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो नबजित नार्जारि बायदि आरोबाव जुदि गुबुन जोंनि बर' फिसाफ्रा जुदि जाखांबोयोबा बेफोरबायदि गिदिर गिदिर प्लेटफर्माव बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै अरायबो थुलुंगा मदद आरो हेफाजाब जों बेखौ सिगांबो होबोदों दाबो होदों आरो इयुनावबो होबाय थागोन